दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान। बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनायनि लामा दिन्थिलांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1956 मायथाइनि 31 मार्च दिनैनि सानावनो जोनोम मोन्दोंमोन। बड'फानि गोथार जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो फरायसा सान महरै फालिबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा। सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो दिनैबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरिनि बिथांखौ फबनाय जायगा थुलुंगाफुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फरायसा सानखौ फालिनाय जादों। फरायसा सान फालिनायनि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावनाय, गोजोननि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोनाय आरो मोनसे हानजा सुरनायखौ मावफुंनाय जायो। फरायसा सान फालिनायनि लोब्बायैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिजों गेरेमसा बर' हारि दानायाव आथिखालनि फरायसुला फरायसुलि आरो माहारिया लानो गोनां बिफाव आयदानि सायाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो पद्मश्री बान्था मोननो हानाय मुंदांखा हाग्रा आरो आबहावा संरैखागिरि जादब पायेंआ। दिनैनि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, रेवरेवा नार्जिहारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीआ बाहागो लायो। बुहुमनि बर'फ्रा खौसे जानाय बे माखासे पपुलार स्ल'गानखौ होनानै मोनसे गोसोआव बिखा बिखो थै मोदोम मेलेम मोनसे जावरिखांनाय मोनसे रिभलिउसन मोनसे रेनेसां गोदान थासारि लाबोनो हादोंमोन आरो जायनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे समायना मुलुग, मोनसे समायना हारि आरो गासै बिथिंजों जौगानायनि मोनसे दिनै कम्पिटिसन बादायलायनायनि थासारिखौ जों मोननो हादों। बड'फानि बे सोमावसारनाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय 92.7 डिमान्ड आरो बै समनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनो जि बाथ्राफोरखौ बड'फानि मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायदों, खिन्थादों। दिनै जोंनि गेजेराव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा बड'फाजों थाफानानै जिखिनि बिथांनि बाथ्राफोरखौ मिथिदोंमोन, सानथौ सानस्रिखौ बुजिदोंमोन आरो मोनफ्रोमबो आगानाव हाबा मावदोंमोन, बिथांमोननिफ्राय जोङो मिथिदों, सोलोंदों आरो इयुन जोलैनो जों खिन्थालांनांगोन। बड'फानि बे सोमावसारनायजों बर' हारिनि सोमावसारनायजों बिएससि, बिटिसि, बिटिआर मोनफ्रोम गोरोबथा जों मोनबाय आरो जों आवगायलांबावनांगोन, आरोबाव जों हाबा मावबावनांगोन। सोमावसारफिननो गोनां जायोब्ला मालाबा जों सोमावसारफिननो एदावनांगोन। जोंनि थामोनथा रैखाथि, जोंनि आबुं उदां सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन, बड'फानि दिनैनि बे गोथार सानाव आसाम सरकारा, অসম চৰকাৰে আজি এই পবিত্ৰ দিনটো ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰিছে আৰু এই ক্ষেত্ৰত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি শলাগ আৰু সন্মান আৰু তেওঁক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। কাৰণ এই ঠাইতে তেওঁ আহি পেলাই তেওঁ ঘোষণা কৰি থৈ গৈছিল আৰু এই সময়ত তেওঁ স্পষ্ট ভাষাৰে কৈ থৈ গৈছিল, দীঘলীয়া সময় নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থা বড়ো জনগণে দাবী জনাই আহিছিল। আমি আমার যে আশা আবেগ অনুভূতি আমি প্রকাশ করেছিলো যে বিটিআর কাউন্সিলে বড়ফা উपेन्द्रनाथ ব্রহ্মৰ এই জন্ম দিৱসটো ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰক আৰু প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত যেতিয়া বিটিআর কাউন্সিল হৈছিল, চৰকাৰ হৈছিল, বড়ো শান্তি চুক্তিৰ পিছত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই সেই পদক্ষেপ লৈছিল। কিয়নো তেওঁ ছাত্ৰ সংগঠনৰ সভাপতি হৈ পেলাই দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম বাটনি মেলি শান্তি চুক্তিত থাকি পেলাই তেওঁ নেতৃত্ব বহন কৰিছিল আৰু বড়ো জনগণে সহযোগ কৰিছিল। বিটিআৰত ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ পিছত অসম চৰকাৰক আমি আবেদন কৰিছিলোঁ, মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই এই স্থানত আহি ঘোষণা কৰিছিল যোৱা 26 জানুৱাৰীত অসম চৰকাৰৰ এই ৰিপাব্লিক ডে গণতন্ত্ৰ দিৱসৰ দিনাই পুনৰবাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ছাত্ৰ দিৱসৰ প্ৰসংগ ৰাজ্যিকভাৱে ৰাজ্যিক মৰ্যাদাৰে ষ্টেট অফ দ্য অনাৰ হিচাপে সমগ্ৰ ৰাজ্যত
Halo.